थांबाय नोंनियाव नै लोगोफोरा स्कुला हनै बैनो आरो स्कुला दाबो गथ'वाखै टाइम जाथ'वाखै दा खयथा जाखो ओमफ्राय नोंहा आंनो हरफिनोबा आं मायाव नायनांगौ जाखो नों आंनो हरफिनथारगोन आंथ' नोंखौ हाय होनहरबाय ओमफ्राय नों आंनो हरफिनबा आं मायाव नायनो कमेन्टआव नायदो नैबे कमेन्टआवसो ना माथो रावबो हराखै ओइ गबाय दं हनै गबाय लोगोफोर जों थांसै दा नै गाइस वेलकाम टु बेमा चेनेल नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै दाबाव आरो नै दा जोंहा दाउनो आदार होदों दा टाइमा 2टा जाबाय आरो दाउआ न'ल' फैखायो आदार उखैबाथाय नै दा बेनिखायनो होबाय आदार होबाय गुनिसेया नै आदार होगासिनो दाउनो स्कुल गनानै फैनानै दासो स्कुल गनानै फैदों नै बिहा ओमफ्राय आदार होगासिनो दाउनो गिनानैसो खारो दाउआ खरा खरा सारबा लासै लासै होब्रा ओमफ्राय आं जिरा फोरानदोंमोन जिरा सोनो नागिरदों आं दा नै जिरा नैबे माखासे सोखाबाय आरो स्कुल गनानै दासो ओंखाम जाफैबाय नै बिस्राबो सानैबो सासेया नै लाजिनानै उल्थासो जाबाय मा ओंख्रिब्रा बा मैखुन ओमफ्राय खुमब्रा सयाबिन जादो सासेना दाउदैबो दं नै दाउनो आदार होनाय दासो होदां नै जिरासो दोंनि मामिया आयु गोलैजोबबायसो जिराया जा गेसाव जाबाय देबानो गेब्लेजोबखासिगोन दहाय देबा सोनायखौ दहाय देबाबो गेब्लेयाखैमोन नालाय लोगोफोर दै ओमफ्राय दा आङो फोरानख्राबजोब्बाय सान्दुं गोसायाव एबार फंनैसो देबानो गेब्लेजोबखासिगोन आरो बियो दा देरेबाथ' आं दा सिला सिबनोसै लोगोफोर जिरायनानै खेब र' ओंखाम जानाया ओरै सिदा होबायबा आदारानो थोआखै होनना फैफिननोसै र' आदार हैफिननांसिगोनसो फैलाय आदार लायफिनदो आदार लायनो नागिरदों नै जोंना माइरं दोनग्राया आं दा दाउनो एंखुर होनोसै जा आं खेब्रा जा मैखुन भाजा मोजां खिथाहरब्रा खुमब्रा सयाबिन मैखुन भाजा डन बस्क' स्कुल आमगुरि क'क्राझार डन
Moskow School Amguri Kukrazar. Indian flag. दुगैखांबाय मैया जि लामनाय दंमोन बेखौ थिखोहैनोसै आङो जि सुनानै लामदोंमोन आरो नै गस्ला पेन आरो फिफानिबो